गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय मावफुङैखौ लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आसाम सरकार आरो भारत सरकारा दासिम सोलिफु 4 बोसोरनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि गोनां दफाफोरखौ मावफुंनायाव मानो लेहेम होननानै सोंथि खालामदों। बेबादि सोंथिजों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा भारत सरकार आरो आसाम सरकारखौ थोंजोङै नारसिनदों आरो दाबि खालामदों सोलिफु बोसोर एबा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथायाव मोननाय गोनां दफाफोरखौ मानो मावफुङाखै एबा दासिम मानो लेहेम जादों आसाम सरकार आरो भारत सरकारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव। बेखौ लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रोङै बुंदोंदि आसाम सरकार आरो भारत सरकारा बिटिआर गोरोबथानि गोनां दफाफोरखौ मानो मावफुङाखै बेखौ लानानै गोजोननाय गैया। एबसुजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादा थारैनो दफा बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबबाय। नाथाय बेनिनो बांसिन बर' गामिफोरखौ मानो बिटिआरआव सोसननायनि खामानिखौ मावाखै बेयो एबसुनि मिरु सरकार आरो आसाम सरकारनिसिम गोख्रों सोंथि होननानै दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों। बेनि अनगायैबो गोरोबथानि गेजेरजों गुबै दाहाराव फैनाय बारग' एनडिएफबिनि केसफोरखौ मानो दासिमबो उदां खालामाखै एबा दासिमबो बोखारनो हायाखै। बेजों लोगोसेनो मुंख्लं नखरफोरनो दासिमबो अनसुंथाइ होजोबाखै। बैफोर गोख्रों सोंथिखौ दिपेन बर' बिथाङा बुंथिनानै होदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव थानाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 3 कौटि रांजों लुफुंनो गोनां बाथौ थानसालिनि गिबि खुन्थियाखौ गायसनबाय। बे हाबाफारियाव बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी आरो 114 नं बिधान सभा बियाबनि एमएलए भुबन पेगुआबो बाथौ सिबियारिफोरनि नुजाथिनायाव गिबि खुन्थियाखौ गायसननानै होयो। मख'नो गोनांदि बाथौ थानसालि लुफुंनायाव बर' कछारी गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा 20 लाख आरो एमएलए भुबन पेगुआबो 15 लाख रांनि अनसुंथाइ होनो फोसावनानै होदों। आसामनि रायजो बेंगिरि आरो आसाम सरकारा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि हेंथायै दासिमबो जेबो आयेननि राहा लायैयाव एबसुआ गोख्रों खुद्रिसारदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ जेरैखिजाया होखारनांगौनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोख्रों थांखि लादों। थांनाय माखासे सान सिगां सरकारजों सावरायनाय जादोंमोन आरो सावरायनायनि फिथाइया फेलें। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिखांदों। फैगौ 4 दिसेम्बरनिफ्राय भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै थाद'नाय गैयै एबसुजों लोगोसे गुबुन फरायसा आफादफोराबो गोख्रोङै सोमावसारगोन होननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। भारत सरकारनि टेलिकमिउनिकेसन बिफाना मोनसे गेदेर थांखि लादों। नोंथांमोना बे खेबनिफ्राय गोसोबायदि मबाइलनि सिम कार्डखौ सोलायनो हानाय नंलिया। जुदि सिम कार्डखौ सोलायनो सानोब्ला नोंथाङा गावनि गोनां फोरमान बिलाइनि KYC होनो नांगोन। फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय गोसोबायदि सिम कार्डखौ सोलायनो हानाय नंलिया आरो सोलायनो सानदोंब्ला नोंथाङा गावनि गोनां फोरमान बिलाइनि KYCखौ होनो नांगोन। हादरनि गेजेराव साइबार क्राइमनि बायदि जाथाया जानायखौ नोजोर होनानै आरो बेनि अनगायैबो नंखाय सिम कार्डजों बायदिसिना खामानि मावनायखौ नोजोर होनानै भारत सरकारनि टेलिकमिउनिकेसन बिफाना बे गोनां थांखिखौ लादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं पुब मानस्रियाव उत्तम राभानि बिसि रिता राभाखौ दै लायनो थांनाय समाव हाग्रानि मैदेरा गाथारनानै गालाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला रिता राभानाव 9 दान गोर्बोआव सासे गथ' दंमोन आरो 8 बोसोर बैसोनि सासे गथ'साबो दङमोन। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिआरनि गोख्रों राजखान्थि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायखौ नुनो मोनगासिनो। बेबादिनो मोन्नैबो हान्जाया जयनिं हाबाफारि लानायखौबो नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो एनएलएफबि आफादनि गासै सा 174 सोद्रोमाफोरा बि बक'नि दैदेननायाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैयो। इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनानै बि बक' बिथाङा बुंदों प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दायो बिटिआरआव गोजोन थासारि फैबाय आरो बेखौ नोजोर होनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। लोगोसे राजखान्थियाव जयेन जानानै रायजोनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै बि बक' बिथाङा फोरमायथिदों। बिटिआर हाग्रा बिफाना बिटिआर हाग्रा संरैखाथि होग्रा मावथिफोरनो गोजां बोथोराव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। उदालगुरि जिल्ला धनस्री डिभिजननि सिङाव थानाय बरनदि वाइल्ड लाइफ सेंक्सुरि फरेस्ट रेन्जआव मावथिफोरनो गस्ला, जुथा, सुइटार, जेकेट, इउनिफर्म राननानै होनाय जादों। बे हाबाफारियावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना बाहागो लानानै राननानै होयो।
खा एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ एबसुआ माब्लाबाबो मदद होआ। थांनाय सानखालि भारत हादराव हाबफैखोमानायफोरनो खा एबा सिएबिनि गेजेरजों हादरनि थागिबि मोनथाय होनो नाजानाय आयेनखौ स्टेट फर हम एफेयार्स अफ इन्डियानि मन्थ्रि अजय कुमार मिश्राया मावफुंफिननो खोथा होयो। बेनि हेंथायै थांनाय सानखालि कक्राझार जिल्ला गरिया मरिया देसि जातीय परिषदजों लोगोसे कक्राझार जिल्ला एबिएमएसइउआबो गोख्रों हेंथा होदों। बेखौ लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो गोख्रों रावजों बुंदों, जों खाखौ मदद होआ। मानोना भारताव थानाय गोबां सुबुंफोरनि गेजेराव हारियारि, समाजारि आरो राजनीतिकनि गेजेराव खा आयेननि गेजेरजों गोबां गोहोम गोग्लैगोन। बेनिखायनो हादरनि रायजो राजाफोरनि रैखाथिखौ साननानै एबसुआ माब्लाबाबो खाखौ मदद होआ होननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखायै फोरमायथिदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो हाग्रामा महिलारिया बिटिआर सरकारखौ एबसुआसो सालायगासिनो दं होननानै बुंनायनि सायाव दिपेन बर' बिथाङा बिजाथाइ फोरमायदों। एबसुआ हारिनि थामोनथा रैखाथिखौ लानानै गेरेमसा हारि दानाय आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ लानानै सोमावसारबोबाय। बेनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोथौयै आरो गुवारै मिथियो। एबसुनि सक्ति एबा गोहोखौ बुजिनानै हाग्रामा महिलारि बिथाङा गिनानै एबा खर' सानानै बैफोर बाथ्राखौ बुङो होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। मानोना मोनसे समाव बिथाङाबो मोनसे बिग्रायारि आफादनि दैदेनगिरिमोन। बिएलटि आरो एबसुनि सोमोन्दोआ बिदा-फंबायनि। बिथांमोना हाथियार लानानै सोमावसारदों। एबसुआ गणतान्त्रिक आन्दलन खालामदों। हाग्रामा महिलारि आरो एबसुनि सोमोन्दोआबो बिदा-फंबायनि सोमोन्दो। आथिखालाव प्रमद बर' आरो एबसुनि सोमोन्दोआबो बिदा-फंबायनि सोमोन्दो। थांनाय 2003 आरो 2005 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया गोरोबथायाव सागान होबाय। बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रायजो राजाफोरा बिएलटिखौ लोगो नांनानै पावाराव लाबोदों, जाहाथे गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो हायो। थिग बिब्दिनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि माहारियारि आफाद जयैनो बिटिआर गोजोन गोरोबथायाव एनडिएफबि, एबसु आरो इउबिपिअनि गोरोबथाया जायो। बेयाव प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, रन्जन दैमारी बिथांमोना गोरोबथा खालामदोंमोन। बिथांमोना गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय पावाराव लाबोदों। बयहाबो मोनसे सम थायो। बे समाव बयखौबो जयै रायजो राजाया गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सम होदों। नाथाय बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बायदि बाथ्रा बुंबाय थायो। बेनि जेबो जुक्ति गैया होननानै दिपेन बर' बिथाङा बैफोर गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। थांनाय 12 नबेम्बरखालि उत्तराखन्डनि उत्तरकाशीयाव टानेल एबा सुरंग बायग्रबनानै सा 41 खामानि मावग्राफोरा नांथानानै दंमोन आरो बिसोरखौ रैखा खालामनो थाखाय सान-हर खामानि मावनाया सोलिबाय थादोंमोन। बेनि गेजेरावनो मोजां खौरांदि नांथानानै थानाय सा 41 खामानि मावग्राफोरनि गेजेराव बर' हारिनि सानै खामानि मावग्रा राम प्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारीया दायो रैखा मोननो हाबाय। रैखाथि मोननाय गासै खामानि मावग्राफोरखौ एम्बुलेन्सनि मददजों देहा फाहामसालिसिम फाहामथाय होनो लांनाय जायो। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।